खुलुमबाय, नमस्कार, अस्सलामुआलैकुम। आंनि मुङा सानसुमा बसुमतारी। आङो फैबाय थानाय बिजनि सोलोंसालिमा फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थियाव कालचारेल सेक्रेटारि हिसाबै गसंदों। आरो जोंहा इलेक्शना फैबाय थानाय नभेम्बर दाननि 17 खालाराव जानो थांगासिनो दङ। जोंहा बे बिसायख'थियाव एबसु, आमसु आरो ABBYSF बे मोनथाम अर्गानाइजेसनजों सायख'जानाय आंबो सासे केन्डिडेट। आङो सासे केन्डिडेट हिसाबै बेखौनो खावलायनो सानोदि जोंनि बिजनि सोलोंसालिमायाव फरायबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरा जाहाथे आंजों लोगोसे जोंनि टीमखौ गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामो। आं बेखौ बयबो जोंनि बिजनि सोलोंसालिमायाव फरायबाय थानाय फरायसा बिथांमोननिसिम गुरै खावलायबाय। जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जोंनि कलेजाव जेसेखि प्रब्लेम फैया मानो जों बयबो खौसे जानानै जोङो कलेजखौ गोजौ फारसे दावगालांनो हायो बेखौ नाजागोन। आरो जों बयबो स्टुडेन्टफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांनो थाखाय जों बयबो खौसेयै नाजालांगोन। लोगोसे मोनसे गोजोनथाव बाथ्रा नोंथांमोननो होनो सानो, जोंहा एबसु, आमसु आरो ABBYSF बे मोनथाम स्टुडेन्ट अर्गानाइजेसनजों हेफाजाब होजानाय गासै 7 बिजाथिफोरा जोंहा देरहासार जानो हाखाबाय। जोंहा स्पेसियेलि प्रेसिडेन्ट आदा देम्प' बसुमतारी बिथाङाबो देरहासार जानो हाबाय। लोगोसे 3 क्लास रिप्रेजेन्टेटिभ आरो लिटारेरि एक्टिभिटिसनि सेक्रेटारि बिथाङाबो जोंहा बेरेखा हान्जा गैयिनि थाखाय देरहासार जानो हाखाबाय। बेनिखायनो जोंखौ दा थाबावनाय माखासे पर्टफलिय'आव जोंहा दा आरोबाव बिसायख'थि गेलेनो गोनां 7 केन्डिडेटआ जाबाय GS आव सानसोरां नार्जारी, गेम्स एन्ड स्पर्ट्सआव साहानाज आख्तार, कालचारेल एक्टिभिटिसआव सानसुमा बसुमतारी आरो मेगाजिन सेक्रेटारियाव मिथुन बसुमतारी। लोगोसे HS क्लासनि क्लास रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै साहिदुल इस्लाम। बे 7खौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। मिजिंथियो जोंनि गासैबो फरायसाफोरा हारि, धोरोम, ओनसोल बेफोरखौ नायालासे गावनि बेसेन गोसा भटखौ जोंनो होनानै देरहाहोयो। जय बिजनि कलेज स्टुडेन्ट इउनियन, जय बिजनि कलेज। गोजोन्थों।